खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिजिनियाव बीजेपीनि मावख' बुख्रेबदों। कंग्रेसनो भट होनाय माने मगलखौ फिन हांख्रायहरनाय। बङाइगाव अभयापुरियाव गिख्रंथाव अर खामदों। AIUDFआ गावस्राबाय। चिरांनि बिजिनियाव फिन ड्राग्स फालांगिरि हमदों। सियाचिनआव सासे असमिया जवाननि जिउ खहा। आसामाव बीजेपीनिनो सोरखार जाफिनगोन। चीननि थांखि लानायखौ नेवसिगारदों जापान सरकारा। COVID-19 महामारिनि जाहोनाव जानो गोनां मोननै टुर्नामेन्टखौ दोनथ'बाय। थामथि सानावनो 8.73 कौटि रां आवथायनो हादों सावथुन रुहिया। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजिनियाव बीजेपीनि मावख' बुख्रेबदों। बीजेपीनि मावथिफोरानो दैदेनगिरिफोरनि बिथांखिनि सायाव खुद्रिनानै बिजिनियाव थानाय दोलोनि मावख'खौ बुख्रेबदों। मख'नो गोनांदि 33 नं बिजिनि बिधान सभायाव बीजेपीआ बिजाथि होनायनि सायाव खुद्रिनानै बीजेपीनि मददगिरि आरो सोद्रोमाफोरानो दोलोनि मावख'खौ बुख्रेबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला UPPLजों मासि रानलायनायाव 33 नं बिजिनि बिधान सभा बियाबखौ मोननो हानाय बीजेपीआ रबिबारखालि अजय कुमार रायनो दोलोनि टिकेट होयो। नाथाय बिजिनियाव बीजेपीआ अजय कुमार रायनो दोलोनि टिकेट होनायखौ दोलोनिनो माखासे दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा गनायनानै लायाखै आरो बिनि हेंथायै खुद्रिनानै सोमावसारदों। बबेखानि बीजेपीनि खुद्रिनाय मददगिरि आरो सोद्रोमाफोरा बिजनि बीजेपी मावख'नि बेनार पस्टारफोरखौ बिसिनानै मावख'खौ थेर बेथेर खालामो आरो रन्जित दास मुर्दाबाद अजय कुमार रायखौ जों मानिनानै लाया, अरूप कुमार नाथखौसो जों बिजाथि महरै नांगौबादि स्लगानजों बिजनि सोहोरखौ गोमसारहोयो। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव कंग्रेसनो भट होनाय माने आसामाव मुगलफोरखौ फिन हांख्रायहरनाय। बे बाथ्राखौ बुंदों नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि रबिबारखालि नाजिरायाव बीजेपी दोलोनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बाहागो लाफैयो। बे मेलावनो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनो भट होनाय माने आसामाव मुगलफोरखौ फिन हांख्रायहरनाय होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो आसामाव फिन बीजेपी सोरखार फैयोब्ला बोसोरफ्रोमबो 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो साख्रि होगोन होननानैबो फोसावदों मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि बदरुद्दिन आजमलनो भट होनाय माने आयेन बेरेखायै हाबसन फैनायखौ खाबु होनाय जागोन होननानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बे फोसावदिंनाय मेलाव बुंदों। बेनिखायनो आजमलनो भट होनानै आयेन बेरेखायै हाबसन फैग्राफोरनो खाबु होनो नाङा होननानैबो अमित शाहआ उदाङै खावलायो। बङाइगाव जिल्लानि अभयापुरियाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गंस्नि नखरफोरा खामनानै सेवहांगार जालांदों। अभयापुरिनि साखाथियावनो थानाय बरजानाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया थांनाय हराव जादों। जाथायनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय हराव मोब्लिब सर्ट सार्किट जानायनि जुनैनो बे गिख्रंथाव अर नांनाया जायो होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे अर खामनाया एरैबायदि गिख्रंथावमोनदि गंस्नि नखरनि लाख लाख रांनि दोहोन सम्पति, माखासे गोनांथार डकुमेन्टफोरजों लोगोसे गं 17 न'फोरा खामनानै सेवहांगार जालाङो। बबेखानि बे अर खामनाय जाथायाव गंसे गेस सिलिन्डारबो बेफ्रुयो होननानै मिथिनो हादों। बिधान सभा बिसायख'थिनि सिगां सिगां मौलाना बदरुद्दिन आजमल दैदेननाय अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै AIUDF दोलोआ गावस्राबाय। कंग्रेस दोलोजों गोरोबथा खालामनानै मासि रानलायनायखौ लानानै AIUDFनि गोबांसा दैदेनगिरिफोरा दोलो नागारदों। रिपर्ट बादिब्ला कंग्रेसजों लोगोसे गोरोबथा खालामना AIUDFआ देरहानो हाथावना माखासे मासिफोरखौबो कंग्रेसनो हगारनानै होनायनि सायाव खुद्रिनानै AIUDFनि बे गावस्रालायनाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला AIUDFनि मिरु आफादगिरि सोद्रोमा नुरुल आमीन चौधुरी आरो मतिउर रहमाना दोलो नागारनानै आसाम इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै AUDFनि
मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दाबाय। AIUDF निफ्राय गावस्रानानै गोदानै दाजानाय AUDF आबो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव आलादायै बिजाथि फसंगोन होननानै रोखा खालामदों। नोजोरथावनादि AIUDF नि दोलोआरि सिनायथिनि सावगारिया साबिथाला। बेबादिनो AUDF नि सिनायथिनि सावगारिया साबि। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव AUDF आ कंग्रेस आरो AIUDF नि जथायारि हान्जाखौ गोबांथार खहा खालामनो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। चिरां जिल्लानि बिजिनियाव आरोबाव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। रबिबारखालि बेलासेयाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी पुलिसआ हमनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव अपारेशन खालामनानै सानै ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी पुलिसआ रबिबारखालि एरेस्ट खालामनो हायो। बबेखानि चिरां पुलिसआ हमनो हानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी भावरागुरि गामिनि राजकुमार सरकार आरो दक्षिण माख्रा गामिनि रियाजुल आली होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला सानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे आबुं ड्राग्स सोनाय गंनै प्लास्टिक कन्टेनार, गं 70 खालि प्लास्टिक कन्टेनार, थरनै साबोननि खालि पेकेट, गंसे मबाइल फनखौ बोखांनो हायो। भारत चीन हादरनि सिमनायाव थानाय रोजा बरफजों साग्लोबजानाय सियाचिनआव आसामनि सासे रैखाथि जवाननि जिउ गोमादों। लादाखनि सियाचिन ग्लेसियारनि रोजा बरफ ओनसोलाव डिउटि होनाय भारत हादरखौ रैखाथि होनानै अबथिरा मुंख्लं जानाय असमिया रैखाथि जवानखौ शिबसागर जिल्लानि आमगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खनामुख टिपमिया गामिनि 43 बोसोर बैसोनि जितुल गगৈ होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि जितुल गगैआ सियाचिनआव मा जाहोननि थाखाय जिउ गोमाया बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बादिब्ला जितुल गगैआ 8 नं आसाम रेजिमेन्टनि सासे रैखाथि जवानमोन। बबेखानि जितुल गगैनि गोथै सह'आ गाबोन गावनि जोनोम गामि खनामुख टिपमिया गामियाव सफैगोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव BJPआनो देरहानानै फिन सोरखार दागोन। बे बानबुंथिखौ होदों UPAनि बाहागोआरि राष्ट्रीय कंग्रेस पार्टीनि आफादगिरि शरद पावारआ। मख'नो गोनांदि आसामाव बिधानसभा बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिंनाय सोलिफुगासिनो थानाय समावनो राष्ट्रीय कंग्रेस पार्टीनि आफादगिरि शरद पावारआ आसामाव फिन BJP जथायारि दोलोआनो सोरखार दागोन होननानै बुंदों। शरद पावारआ दाबि खालामनानै बुंदों दि आसामाव सोर सोरखार दागोन बेखौ दासिम बुंथ'नो हायाब्लाबो BJPआनो देरहागोननि सावगारि नुहुरो। नाथाय आसामखौ नागारनानै सोनाब बंग, केरेला, तामिलनाडु आरो मिरुजों खुंजानाय रायजो पुडुचेरीआव BJPआ गाज्रियै जेनगोना रोखा। जापाननि राजथावनि टकिय'आव साननैसो उनावनो खुंफुं जासिगोन मुलुगनि गेलेमुनि देरसिन बादायलायनाय अलिम्पिक गेम्सआ। बे फैगौ जुलाइ दाननिफ्राय टकिय' सहराव जागायसिगोन। बे गेम्सआ 23 जुलाइनिफ्राय 8 आगस्तसिम सोलिबाय थागोन। मोनथिनाय जायोदि बे गेम्सखौ मोजाङैनो खुंफुंलांनो थाखाय दानिफ्रायनो साखाफारा जानायखौबो नुनो मोननाय जादों टकिय' सहराव। मख'नो गोनांदि COVID-19 निफ्रायबो सांग्राङै थानो थाखाय थिरांथा लानायजों लोगोसे बे गेम्सआव बाहागो लाफैनो गोनां गासैबो गेलेगिरिफोरखौ कभिड भेक्सिन लाहोनो थाखाय थाम-थिम खालामदों खुंफुं आफादा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला अलिम्पिक गेम्सआव बाहागो लाफैनो गोनां गेलेगिरिफोरखौ भेक्सिन होनो थाखाय चीन हादरा फोसावदोंमोन। नाथाय चीन हादरनि बेबायदि थांखि फोसावनायखौ जापान सरकारा नेवसिगारदों। मख'नो गोनांदि जापानाव खुंनो लानाय अलिम्पिक गेम्सखौ लाहार-फाहार खालामनाय समाव जापान सोरखारखौ गोख्रों हेफाजाब होफादों इन्टारनेशनेल अलिम्पिक कमिटिआ। COVID-19 महामारिनि जाहोनाव बे बोसोरनि मोननै टुर्नामेन्टखौ खुंफुंनाय जानाय नंलिया। फोरमायनाय जायोदि COVID-19 महामारिजों गोबांथार जेंनायाव भुगिनांनायनि जाहोनाव बेखौनो नोजोर होनानै बे बोसोरावनो खुंफुंजानो गोनां US अपेन आरो कानाडा अपेन टेनिस टुर्नामेन्टखौ दोनथ'नो फोसावबाय। बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशन सुंद'यै BWFआ मख'नो गोनांदि US अपेन टुर्नामेन्टखौ 6 आरो 11 जुलाइ खालारनि गेजेरावनो खुंफुंथारनांगौ आरो कानाडा अपेन टुर्नामेन्टखौ 29 जुलाइनिफ्राय 4 जुलाइनि गेजेर समाव खुंफुंथारनांगौ होननानै मोनथिनाय जादों। नाथाय देग्लायनि बोसोराव COVID-19 महामारिजों गोबांसा सुबुंनि भुगिनांनायखौ नोजोर होनानै बे मोननै टुर्नामेन्टखौ खुंफुंनाय जानाय नंलिया। सुलुङाव फोरमायनाय जायोदि COVID-19 महामारिजों गोबांसा सुबुंनि भुगिनांनायजों लोगोसे गावसोरखौबो रैखाथि होनो थाखायनो बेडमिन्टन आमेरिका आरो बेडमिन्टन कानाडाया बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशन BWF जों सावरायज्लायनायनि उनाव जानो गोनां मोननै टुर्नामेन्टखौ दोनथ'नाया सोराङाव फैदों।
आरो बेखौ दोनथ'नो थाखाय फोसावबाय बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशन सुंद'यै BWF आ। सावथुन मेकार हार्दिक मेहतानि बिथोन होनायाव बानायजानाय रुहि सावथुना बक्स अफिसाव जाफुंसार जानो हानायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनाय जायोदि थामथि सानावनो 8.93 कौटि रांखौ आवथायनो हादों जाह्नवी कापुर, राजकुमार राव आरो बरुण शर्मामोननि सावथुन रुहिआ। मख'नो गोनांदि लकडाउन जानायनि उन समाव बयनिख्रुइबो बांसिनथारै जाफुंसार जानो हादों रुहि सावथुनानो आरो बेखौ नोजोर होनानैनो गोबां रां कालेक्शन खालामनो हाबावगोनखौबो आसा खालामदों ट्रेड पन्डितफोर आरो सिनेमा हल सामलायगिरिफोरा। सुलुङाव फोरमायनाय जायोदि खम समनि गेजेरावनो बेखिनि जाफुंसारनाय खौराङाव सावथुन मेकार हार्दिक मेहताजों लोगोसे रुहि सावथुननि गोबांसा फावगिरिफोराबो गोजोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।